खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सलाम बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा भारतनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा दा बावैसो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव पीएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ जोंनि नैबे आसामनि गुवाहाटीनिफ्राय सोनानै हरबाय जानो हागौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोरनियाबा 2000 फैसा हाबबायबो जानो हागौ नाथायबा गोबांनो नोंथांमोना दायो 2000 फैसाखौ मोनथ'वाखै जानो हागौ मानो होनोबा जोंहा दा बावैसो सोनानै हरथारदों नालाय दा बेनिखायनो एसे समाथ' लाखागोन नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हयथ'बा जानो हागौ खोमा 1 घन्टा 2 घन्टानि उनाव नोंथांमोना गासिबो मोनजोबनो हागौ नङाबा सोरबा गाबोन समफोर नोंथांमोना मोननोबो हागौ मानो होनोबा जेनेबा नरेन्द्र मदि बिथाङाथ' दा बावै सोनानै हरबाय सोरनियाबा मा जायो जोंहा प्रसेसिं जाबाय थायो बेंक एकाउन्टआव फैसा हाबफैनो थाखाय प्रसेसिं जाबाय थायो थिग नोंथांमोना मिथिखागोन जायफोर नोंथांमोना नैबे गुगल पे फन पे इउज खालामो जों मालाबा फैसा सोनानै हरोबा माने प्रसेसिं बेबायदि जाबाय थायो फैसा थाबखौनो मोनिया दा थिग बेबायदिनो आरो नोंथांमोननि नैबे पीएम किसाननि किस्तिनि 2000 फैसा सोनायाबो फैसाखौथ' सोना हरगोन प्रसेसिं लाबाय थागोन बिनिफ्राय नोंथांमोना एसे गोबाव नेनानैसो 2000 फैसाखौ मोननांगोन प्रसेसिंआ जोबबासो दा बेखौ नोंथांमोना बुजिना मोनबाय जानांगौ दा जिखायानो जाया मानो नोंथांमोना बेखौबो मिथिना लादो दिनै गासै बेसेबांसो कौटि आबादारिफ्रा पीएम किसाननि 2000 फैसाखौ मोननो हागौ बेखौबो नोंथांमोना मिथिना लादो 9.32 कौटि आबादारिफ्रा अल ओभार इन्डियायाव दायो जोंनि नैबे पुरा भारताव गासै 9.32 कौटि आबादारिफ्रा पीएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ दिनै मोननो हाबाय एबा मोननो थांगासिनो दङ बिथांमोना हाबथ'वाखैबाबो एसे उनाव बिथांमोना मोननो थांगासिनो दङ गासै बेसेबां कौटि थाखा फैसा नांखो नैबे 9.32 कौटि आबादारिफोरनो सासेयाव 2000 करि फैसा हरनायाव गासै 18,640 कौटि थाखा फैसा नांबाय 2000 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हरनायाव जोंनि नैबे अल ओभार भारताव आरो दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना इक्वाइसि होनांगौ दंमोनबा नोंथांमोनाथ' 2000 फैसाखौ मोननाय नंला जायफोर नोंथांमोना इनएलिजिबिलिटि केटेगरियाव नोंथांमोनखौ होबायबा नोंथांमोना 2000 फैसाखौ मोननाय नंला मानो होनोबा आं नोंथांमोननिसिम दाख्लैबो बेखौनो खोन्थाहरखादोंमोन सरकारा जोंहा नोंथांमोननिखौ एसे डाउट जानानै दङबा जेनेबा शंका जानानै दङबा बुंनायाबो जालायला जोंना शंका जानानै दङबा जेनेबा नोंथाङा पीएम किसाननि फैसा मोनथावना मोनथावा बेखौ सरकारा नायबिजिरदों होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन दा बेनिखायनो सरकारा एसे जुदि डाउट जानानै दङबा नोंथांमोनखौ टेम्परारिलि इनएलिजिबिलिटियाव माने दोनथ'दों होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेनिखायनो नोंथांमोननियाबो जुदि सोरनियाबा नैबे टेम्परारिलि इनएलिजिबिलिटियाव जुदि गोलैफ्लांबायबा नोंथांमोना पीएम किसाननि किस्तिनि नैबे 2000 फैसाखौ नोंथांमोना मोननाय नङा आं नोंथांमोननिसिम बेखौबो बुंहरनाय जादों आरो बिनिफ्राय गोबांनियानो नैबे सिगांनि प्रब्लेमा बे आरो माने गोबाङानो नोंथांमोना सिगाङाव आधार कार्ड गैयालासिनो एप्लाइ खालामदोंमोन दा नोंथांमोनाबो आंनिसिम गोबांनो सोंहरो आरो जोङो सिगाङाव पीएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन दा मोनला होननानै नोंथांमोना गोबांनो आंनिसिम बुंहरो दा बेहाय जोंहा गोबां प्रब्लेम जानानै फैबाय आधार कार्डखौ बिथांमोना कम्पालसरि खालामना होबाय नालाय दा बेनिखायनो नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर सिगाङाव पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोनबाय थायोमोनबा डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनानै खामानिखौ मावना लाहैबानो जाबाय आधार कार्डखौ नोंथांमोना लिंक खालाम बिनिफ्राय आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों गावबागावनि बेंकआव थांनानै बेंकनि ब्रान्सआव थांनानै नोंथांमोना लिंक खालामना ला लेन्ड सिडिंखौ खालामना ला इक्वाइसिखौ नोंथांमोना खालामना ला अब्लानो नोंथांमोना पीएम किसान किस्तिखौ सिगाङाव जेनेबा जेसांखिनि नोंथां मोननांगौ दङमोन दा बेखौबो नोंथां मोनजोबनो हाबावगोनसो दा बेनिखायनो जोबोद मोनसे मोजां आरो जेनेबा नोङो हमना लाबाय नोङो सिगाङाव 15 किस्तिसिम मोनबायमोन 17 किस्ति 18 किस्तिसिम पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोनबाय थाबायमोन नोङो 2000 करि मोनबाय थायोमोन नाथाय दायो फैसाखौ नोङो मोननो हाला माखासे खामानि मावनांगौ जानायनि थाखाय जेरै लेन्ड सिडिं खालामैनि थाखाय हमना ला इक्वाइसि होयैनि थाखाय जेनेबा हमना ला आधार बेंक एकाउन्टजों लिंकनि थाखाय सिगाङावथ' लिंक नांलायामोन नालाय सिगाङाव आरो आधारा जोंहा कम्पालसरि नङामोन दा बेखौ नोंथाङा जेनेबा खामानिखौ डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोङो थांनानै खामानिखौ मावना लाजोबबाय लेन्ड सिडिं खालामना लाहैजोबबाय आधारखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना नोङो लाबाय गासिबो नोङो खामानिखौ मावनानै लायोबा नोङो जेसांखिनि किस्तिनि फैसाखौ मोनाखैमोन ना जेसांखिनि किस्तिनि फैसाया नोंनिया थाबथाना दङ ना दा बेखौ नोङो खेबसेनो जयै मोनजोबगोन दा बेनिखायनो जुदि नोङो खामानिखौ मावनानै लायोबा सोरबा नोंथांमोना 10,000 गाहाम सोरबा 12,000 गाहाम सोरबा 6,000 गाहाम बेबायदि नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो दा बेनिखायनो जोबोद मोजां आरो जायफोर नोंथांमोना सिगाङाव किस्तिनि फैसाखौ मोनबाय थायोमोन नोंथांमोना खामानिखौ मावनानै लाथार होननानै आं बेखौनो नैबे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जायो जाहाथे नोंथांमोना जेसांखिनि थाबथाना थानाय किस्तिनि फैसा बेखौ नोंथांमोना खेबसेनो जयै नोंथांमोना मोननो हायो सोरबा 8,000 गाहाम 10,000 गाहाम सोरबा 12,000 गाहाम नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना गासिबो बुजिना मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुंसाव नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरदो जोंहा दा अबयसे भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव पीएम किसाननि 2000
माबाखौ फैसाखौ सोनानै हरदों नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोरनाबा हाबथ'वाखैबो जानो हागौ सोरनाबा हाबबायबो जानो हागौ नोंथांमोना एसे सम नेलायदो नोंथांमोना गासिबो मोनजोबनो हागोन जायफोर नोंथांमोना सिगांनिफ्रायनो मोनबोबाय थादोंबा एबा नैसेथि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना जायफोर मोनखादों नोंथांमोनाथ' नैबे 22थि किस्तिनि फैसाखौबो मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिना मोनबाय जानांगौ दा बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामनो हादो आरो जाहाथे बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों